गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों क'क्राझारबासि साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो साबायखर जासिदों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय हरदों जे बेजों लोगोसेनो आरोबाव थांनाय बिसायख'थियाव जायफोर दोलो आफादफोरा मदद खालामबाय, सामाजिक आफाद बा गुबुन गुबुन आफादफ्रा मदद खालामबाय, बिनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबोनिसिमबो आंनि साबायखरजों लोगोसे खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरो। नंगौ, जोङो क'क्राझार समस्तिखौ NDA हिसाबै जोंहा देरहानाया रोखाखामोन। बेयाव जोङो खालि डिफारेन्सआ बेसेबां जागोन बिनि थाखायल' जों सिन्था खालामदोंमोन। जेननाय देरहानाया रायजोनि आखायाव थायो। दा रायजो राजाफ्रा दिनै जोंनो बेखिनि मेन्डेटखौ होबाय आरो बेनिफ्राय जों फोथायनानै लादों जे थांनाय 10 बोसोरा क'क्राझार हिसाबै जिखिनि हाबाफारिफ्रा जानांगौमोन, जिखिनि रायजो राजाफ्रा मिजिं खालामदोंमोन, बियो जोंनि आखायाव गैयैखाय जोंनि क'क्राझार रायजो राजाफ्रा जेखौ सानो बिनि उल्थायै गुबुन सासे बिजाथिया देरहालांनायनि थाखाय हयथ' साननाय बायदि खामानिफ्रा जाफुङाखैमोन। बेनिखायनो सोलायनाय मोनसे निस्सय लुबैदोंमोन रायजो राजाफ्रा। आरो बेबायदिनो दिनै आङो देरहानो हादों आरो देरहानानै दिनै रायजो राजाफोरनि आसा आरो मिजिंखौ निस्सय सुफुंनायनि खामानि मावनांगोन। बिनि थाखाय आं रेडि। बेयाव हारि माहारिनि गेजेराव एना एनि जानाय, हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय गैयै बे थासारिखौ जोंहा गैया खालामनांगोन। बेखौ पारमानेन्ट जों खालामनांगोन। बिनि थाखाय खामानि मावनांगौ दं। आरो क'क्राझार समस्ति हिसाबै जोंहा दै बानाया बिराद मोनसे गिदिर जेंना, हा खुरखानाया बिराद गिदिर जेंना। हाजार हाजार लाख लाख बिगाया दिनै खुरखानानै गामिफ्रा सिलिंखार जालांबाय। नोङो न' बांफ्रा सय सम्पति दिनैहाय सिलिंखार जाबाय। गोबां बेबायदिनो स्कुलफोरा दिनै दैनि गेजेराव नोङो खुरखानानै थांबाय। बेबायदि थासारि। दा बेनिखायनो बे हा खुरखानायखौ बोरैहाय जोङो पारमानेन्टलि सल्भ खालामनो हायो, बेफोरनि थाखाय नाजानांगौ निस्सय दङ। क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय आरएमबि सिभिल हस्पिटालखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि सोमजिबाय थानाय नुदों। अलरेडि मेडिकेल कलेज दंखायो आरो क'क्राझार सिभिल हस्पिटाल बियो हयथ' सिभिल हिसाबै नङालासिनो माबा मोनसे हिसाबै निस्सय बेखौ लाखिनो निस्सय सरकाराबो नाजागोन आरो जों लाखिगोनबो। जेनेबा जे बेयाव गुबुन रोखोमै सिभिल हस्पिटाल नङा, खारन बेयाव मेडिकेल कलेज फैबाय गिदिरैनो। आरो बे मेडिकेल कलेजाव निस्सय जोङो फाहामथायखौ बेयाव मोननो हागोन। बेनिखायनो सरकारि माखासे बिधि बादियैनो बेखौ हयथ' बेखौ फुराफुरियै हस्पिटालखौ बोखारथारनायनि बाथ्रा नङा। बेयाव गुबुन रोखोमै बेयाव माखासे फाहामथाय मोननो हागोन। नाथाय सिभिल हस्पिटाल हिसाबै लाखिनायाव हयथ' माखासे उसुबिदाफोर निस्सय थानो हागौ। दा बेनिखायनो आं लुबैगोन जे बेयाव खुनु राजनिथि खालामनाङा। बे राजनितिजों लोब्बा नङा बियो। बेखौ जोङो जेब्लाबो नोजोर होदों सरकारा, बेखौ जोङो लाखिलांबाय थागोन उनाव गुबुन रोखोमै। आरो जा मेडिकेल कलेज दङ, बे मेडिकेल कलेजखौबो जोंहा मोजाङैनो लांनांगौ दङ। बेनि थाखाय जों बयबो नोजोर होनांगौ।